जिहेतु फैबाय थानाय समावहाय हाग्रामा बा बिपिएफ सरकारा फैखाला बेखायनो बिनिफ्राय फ्रेसनि रोदाया बुरख'जागोन सरन बर' बिथांनि रोदाया बुरख'जागोन बे रोखा बेवहाय जि फैनो गोनां बेवहाय निस्सय बियो पास जागोन होननानै खोनादों आरो आं सोंदोंबो माखासे जोंनि दिनै जाहा एमपि सानै दङ बिथांमोनखौ दाख्लै लोगो मोन्दोंमोन दिनै बे गासैबो रेडि जानानै दङ आरो निस्सय जागोन होननानै जोंनो आसा होदों बेखायनो मिजिंथिदों आरो नोंथांमोनाबो फकास खालामबाय था नुवाथारि आनान गसाइनि खाथियाव आरज गाब रायजो राजाफोरखौ सांग्रां खालाम नङा होमबा जोंनो एनिहाउ बिटिआर सुक्तिनि आबुं जाफुंनायखौ जों लुबैयो 60टा समस्ति जानांगोन नङाबा बेयाव गोजोन फैनाय नङा जोंहा एजेन्डा दंखायो सरकारनि जि सुक्तिनि गेजेरजों मोननाय दफाफोर बे स्टेप बाय स्टेप थांबाय थागोन आरो बेनिफ्राय जोंनि जिखिनि बिटिआर सरकाराव जोंहा दिनै आसनिफोर दङ जिखिनि आसनि दङ नोंथांमोना खोनाबाय थादों सुपार 50निफ्राय लानानै इनफ्रास्ट्राक्चार लामा दालां बानायनायनिफ्राय लानानै आइ अनसाय बिथांखिनिफ्राय लानानै बेबायदिनो ओमफ्राय आलारि सोरां बिथांखि रुप निर्मल आसनि बेबायदि गोबांथार जिखिनि गासै 35टासो फ्लेगशिप स्किम बानायनाय जादों दा बेखौ जों स्टेप बाय स्टेप मावफुंलांबाय थागोन दिनै गोलाव सम जोङो एनरेगाफोरखौ होनो हायाखैमोन दिनै सरकारा बेखौ होनो जागायबाय इन्डिभिजुवेल स्किमफोरखौ होनो जागायबाय आरो दिनै जिखिनि डिपार्टमेन्टेल पिडब्लिउनिफ्राय लानानै इडुकेसननिफ्राय लानानै बेबायदिनो एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै बिभिन्न जिखिनि 47 डिपार्टमेन्ट दङ बे स्किमफोरा दिनै सोलिबाय थादों आरो जोंबो बेफोरखौ पार्टि हिसाबै जोङो सोर मोन्दों मोनाखै बबे गामियाव मोननांगौ बबे सुबायाव मोननांगौ बेफोरखौ जोङो नोजोर होबाय थादों बेखायनो आङो खावलायो रायजो राजाखौ जाहाथे बिथांमोना मोनसे गोजोन नोजोरजों धर्ज हमनानै थानांगौ आरो जोङो जिखिनि जाय बिथांमोना जि आसनिखौ मोननांगौ जों होनो नाजागोन आरो बेवहाय सहयोग होनांगौ सोरबा मोनाखैबा खोन्थाना होनांगौ बेबायदि जोंनियावहाय जिखिनि एजेन्डा दङ सरकारि हिसाबै जोङो मावबाय थादों आरो धनस्रि समस्ति हिसाबै जोङो दिनै फ्राय नोंथांमोना मिथिगौ थांनाय 5 बोसोरावहाय रबार्ट नार्जारि दंमोन आथिखालाव प्रेस मसाहारि बिथाङा दङ थ' 10 बोसोर धनस्रि समस्ति हिसाबै रायजो राजाया सरकारनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों दा बे हिसाबै गोबां उन जानानै दङमोन बेखायनो दिनै बिपिएफनिफ्राय कंग्रेसनिफ्राय एआइडिएफनिफ्राय लोब लोब फैबाय थादों आरो जोंखौ दिनै इउपिपिएल हिसाबै गोबां गोख्रों खालामबाय जोङो दिनै 13टा प्राइमारि गासै 84 बुथ कमिटि आरो सुबाफोर बेबायदि जोङो दिनैनि थारिखआव गोबां गोख्रों जानानै दङ थ' जिहेतु फैबाय थानाय समावहाय हाग्रामा बा बिपिएफ सरकारा फैखाला बेखायनो बिनिफ्राय फ्रेसनि रोदाया बुरख'जागोन सरन बर' बिथांनि रोदाया बुरख'जागोन बे रोखा बेखिनिखौनो आं मेसेज होबाय थेंक इउ